हेल' लोगोफोर जोंनि बिजुलि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ बखौ बरायबाय आङो दा मोनसे मोननाय ब्लग लाबोदों लोगोफोर जोङो सालागार सैथान आरो कारेन्ट बिलनि मोनसे जोङो ब्लग बानायदोंमोन नाथाय हंगारनाय जायाखै बेखौनो जों दिनै हंगारनो नागिरदों ना लोगोफोर अन्नानै गाज्रि मोनाजासे नायलांदो अन्नानै जोबजासे भुलफोर जायोब्ला एबा माबा मोनसे खेबनायफ्राव गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निमाहा थाबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर अब्ला भिडिअखौ जागायबाय लोगोफोर अब्ला नायलांबानो जाबाय ना Rolling action. खोनायाखै नामा नोंलाय आंखौ सोलायबाय दं बाहाय action मा जानाय फांखौ बन्द खालामखो नों हा action ए फाग्ला जोगोरलायबायसो बियो सोरनिथो न'निफ्राय मोनबोनाय बे मोसौआ fai बिजुलि बसुमतारिनि नुवा बेनोमोन नामा औ दे action बेनोथ'लै बिमा रायलायहैनायाथ'लै फंबायमोन दा जों जाम्बा जाम्बिफोरखौ बिसोरो रायलायनायखौ गनायगोन बियो नङा जाबाय दे Con là được một chiếc là một con là được một chiếc là ra thấy con là con nào thì là ra thấy action फिसा फिसा एखेखा नोंसोरो सानैबो नै गथ' दा थांनानै जाना माला बुंहैबा लावथियासो मोनगोन नोङो गथ' आंहा ओंख्रि संनोसै ओंख्रि सङाखै आंहा ओंखाम जानो नागिरबाय नै लोगोफोर दासो सम मोन्दों बिथां रथ' बसुमतारी आदा खोमथा प्रडाक्शननि मेनेजारा जोंना बेनो बिल रानगिरिया बे बाजै बे आमाय बे बाबु दासो गोदान फैदों बिथाङा बे मैसो बेदर बे ना बे आलु सबाय दं आरोना बिराद गोथाव जाबाय बे माने बिजुलि प्रडाक्शननि मोनसे स्टाइल मिथिबाय जोङो मालाय बायदि गोजौ गाहाय जायगायाव जाया जोंना खेबसेनो सौखियाव ग्रोब बास बेनो जोंनि थाखाय बेस्ट आंना अभारलड जायो माने खेबा आंना स्ल' मसन जा नोङो माखौबा बेखौनो संलायलायाखैमोन आंहा नेबाय थालायदोंमोन आं नांला दे आयं हा बेसेबांथो बिहरदों होनदों र' आयं जिरायथ' आं लायनि ओंखारबोदो action लल दे नैहाय दसे गोलांदोंसोमोन आं मा फट' गाज्रि जालाबायनांगौ सोर खिथाया मा सानखो